आसनितपुर आरो बिसोरनि जितु गामि सरजाबबाय बेखौ माने थानाय जितु समस्ति बेफोराव सोनाय बायदि डिलिमिटेसन गासै डिलिमिटेसना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 सिडिउल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन बियो जास्लाबनाय नङा जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकलि 60 जागोन थाबैनो गामियाव होगोन आसनितपुर आरो बिसोरनि जितु गामि सरजाबबाय बेखौ माने थानाय जितु समस्ति बेफोराव सोनाय बायदि डिलिमिटेसन गासै डिलिमिटेसना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 सिडिउल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन बियो जास्लाबनाय नङा जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकलि 60 जागोन थाबैनो गामियाव होगोन